खुलुमबाय बिथोरनियाव चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। 42 बोसोरनि उनावबो गौरबस्थि गुदि फरायसालिआ दासिमबो सोरखारनि जायाखै एबा सरकारनिफ्राय जेबो सफैयाखै एबा सरकारनिफ्राय गनायथि मोनाखै। 28 नं गसाइगाव आसाम बिधान सभानि उफ्रा बिसायख'थियाव इउ.पि.पि.एल. दोलोखौ देरहासार होनांगौनि मैया मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा बिसायख'थि फोसावदिं मेल फोसावनानै होयो। आसाम बिधान सभानि उफ्रा बिसायख'थियाव बारग' एन.डि.पि.आरनि हान्जानि गेजेराव गोरोबलायनाय गैया नामा? बेवहाय मोनसे सोंथि सिखारदों। थारैनो गुबुन गुबुन जायगाफोर बायदि बि.टि.आर.आव प्लास्टिकनि माइरं सफैबाय। 58 नं तामुलपुर बिधान सभा बियाबाव इउ.पि.पि.एल.नि बिजाथि जलेर दैमारि जानानै बिसायख'थि फोसावदिंनाय सर्बानन्द सन'वालआ बाहागो लाफैदों। राहा गोथे नखरफोरनि फिसा जिउखौ रैखा खालामनो थाखाय रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ बिदों चिरां जिल्लानि बिजिनि सुबाइजार 2 नं बलदि गामिनि बिफा इमानुएल बसुमतारि आरो बिसि फुयन दैमारिनि आंगो अनसुलि फिसाजो एप्रिल बसुमतारि 7 बोसोर। थांनाय 23 अक्ट'बर साननि बार 11:45 रिंगासोआव फरायसालि गनाय समाव सोरबा सिनाय मोनै सुबुङा हरखाबै बाइकजों सौख्लायलाङो। बे जाथायखौ 2 थाखो फरायना थानाय एप्रिल बसुमतारिआ जोबोद गोब्राब जोखोम जायो। लोगो लोगोनो साखाथियाव थानाय सुबुंफोरा उन्दै हिनजावसाखौ बगालर आसाम देहा फाहामसालियाव आइ.सि.इउ. आव थिसननाय जायो। उन्दै हिनजावसानि फाहामथायनि थाखाय राहा गैयै नखरा रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ नागिरदों। सोरबाफोर सुबुंफोरा अनसायगिरिफोरा दुखु समाव एसे सहाय होनो खावलायदों। एकाउन्ट हल्डारनि नेम पुनिय नार्जारि एकाउन्ट नम्बर 31896433705 31896433705 आइ.एफ.एस.सि. क'ड SBIN 00071711 SBIN 00071711 गुगोल पे नम्बर 9101312274 9101312274। सुभाष बर'आ बेंगालराव गोमानानै दङ। क'क्राझाराव के.डि.एस.ए. गेलेनाय फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै आसाम आफांनि आइ.ए.एफ.आ सायख'नाय हाबाफारि लादों। बि.टि.आर. हालामनि सासे बर' लाइमोन गेलेनाय आयदायाव भारत हादरनि गेजेरावनो 3थि मासि आवग्रिनो हादों।